आसाम आरो बिटिआरनि गेजेराव गुबै जेंनाया साख्रियानो बिनिखायनो बे सारा सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय एबा ओरैनो गोग्लैसोना थानायफोरखौ बेबायदि बोस्रांनो थाखायनो दिनैनि बे कचिं क्लासखौ एबा कचिं ट्रेनिंखौ होनाय जादों आरो थारैनो बियो नंगौ जोंनि बे बिटिआर ओनसोलाव थाखा फैसा होनानै बेबायदि साख्रि लानायखौ जोङो बे बाराव नुनो मोनाखै मानोना टेट आनजादफोर जालांबाय बेयावबो जोंनि मानगोनां श्री प्रमद बर'आ बिथाङा बेबायदि फ्रियावनो जायफ्रा टेटआव पास जादों बिथांमोना साख्रिखौ मोननो हाबाय आरो रेगुलारबो बिथाङा खालामना होबाय आरो बे बारावबो बेबायदि थाखा फैसा लानाय बेबायदि जानाय नङा जायानो कचिंआव लाबाय ट्रेनिंआव मोजाङै सोलोंबाय जायफ्रानो बेबायदि आखा फाखा बिथांमोना थारैनो बे कचिंनि गेजेरजों एबा बे आनजादाव जायानो पास जागोन बियो ओरैनो साख्रिखौ मोनगोन होननानै आङो मोजां बुंथिदों आरो थारैनो बे बिटिआराव बेबायदि थाखा फैसा जाख्ल'नायनि बेबायदि गैया बेखौ आं बुंगोन नांगौ बायदियै एपइन्टमेन्ट होनायखौ नुनो मोनाखै खिन्थु नांगौ बायदियै एपइन्टमेन्ट होनो थाखाय जोंनि मानगोनां श्री प्रमद बर' आरो डिपुटि चिफ बिथांमोना नाजागासिनो दङ दिनै बिथांमोननि नाजानायजोंनो दिनै नांगौ बायदि एपइन्टमेन्टफोरखौ मोननो हागोन आरो बिथांमोना बेबायदि सुबिदाफोरखौ होगोन बेखायनो आं खावलायदों बेबायदि मोजां सुबिदाफोरखौ जोंनि बिटिआरनि ओनसोलाव थानाय सेंग्रा सिख्लाफोरनो बेबायदि जुगायनानै होगोन बेखौ आङो जोंनि डिपुटि चिफ आरो मानगोनां प्रमद बर' सार बिथांमोनखौ खावलायो जोंनि दिनैनि बे साख्रिनि जेंना आरो साख्रिनिखौ थिसनलाय होदों जोंनि मानगोनां 64 उदालगुरि LACनि मानगोनां डिपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारी सार बिथाङा जोंनो बिदि साख्रिनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय बेबायदि मोजां मोनसे कचिं क्लास एबा ट्रेनिंखौ साख्रिनि जेंनाखौ बोस्रांनो थाखायहाय बेयाव दिनै गोबां सुबुंफोरनो बेबायदि खाबुखौ होदों आरो जाहाथे साफ्रोमबो साख्रि मोननो हास्थायनानै मोननो हायाखै बेबायदि बिथांमोना बेयाव बाहागो लानानै जाहाथे जों साख्रिखौ मोनफुंनो हायो बिनि थाखाय जोंनि मानगोनां 64 उदालगुरि डिपुटि चिफ मानगोनां गबिन्द चन्द्र बसुमतारीखौ आंनि गोसो गोरबोथिनिफ्राय आं रोजा रोजा साबायखर बावदों मानोना बेबायदि मोजां खामानिखौ जोंनि गेजेराव लानानै फैबाय बेखायनो आं बे सारखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोबोद जोबोद साबायखर होदों दा बे समाव नुनो मोनदों आसाम आरो बिटिआराव साख्रिनि जेंना होनोब्ला गुबै जेंनाया साख्रिनि जेंना लाइमोनफोरनि थाखाय बियो थारैनो नंगौ बे आसाम आरो बे बिटिआरनि गेजेराव गुबै जेंनाया साख्रियानो बिनिखायनो बे सारा सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय एबा ओरैनो गोग्लैसोना थानायफोरखौ बेबायदि बोस्रांनो थाखायनो दिनैनि बे कचिं क्लासखौ एबा कचिं ट्रेनिंखौ होनाय जादों आरो बे सारनि मोजां साननाय आरो बयबो लाइमोनफोरखौ बेबायदि उन्नति खालामनायनि मोनसे सारनि बे मोजां खामानि आरो बयनिबो लागै मोजां सिन्था खालामदों सारा बेखायनो बे कचिंखौ होदों बिटिआर सरकार आसाम सरकारनि जिथु थिसनथाइ नेमखान्थि दानि जुगाव बे नेमखान्थिफोरा खोब मोजां होननानै बुङो मानसिफोरा माने बेयावहाय बायदिसिना थाखा फैसा होनानै एपइन्टमेन्ट लानायखौ नुनो मोनाखै होनना बुङो मानसिफोरा थारैनो बियो नंगौ जोंनि बे बिटिआर ओनसोलाव थाखा फैसा होनानै बेबायदि साख्रि लानायखौ जोङो बे बाराव नुनो मोनाखै मानोना टेट आनजादफोर जालांबाय बेयावबो जोंनि मानगोनां श्री प्रमद बर'आ बिथाङा बेबायदि फ्रियावनो जायफ्रा टेटआव पास जादों बिथांमोना साख्रिखौ मोननो हाबाय आरो रेगुलारबो बिथाङा खालामना होबाय आरो बे बारावबो बेबायदि थाखा फैसा लानाय बेबायदि जानाय नङा जायानो कचिंआव लाबाय ट्रेनिंआव मोजाङै सोलोंबाय जायफ्रानो बेबायदि आखा फाखा बिथांमोना थारैनो बे कचिंनि गेजेरजों एबा बे आनजादाव जायानो पास जागोन बियो ओरैनो साख्रिखौ मोनगोन होननानै आङो मोजां बुंथिदों आरो थारैनो बे बिटिआराव बेबायदि थाखा फैसा जाख्ल'नायनि बेबायदि गैया बेखौ आं बुंगोन नांगौ बायदियै एपइन्टमेन्ट होनायखौ नुनो मोनाखै खिन्थु नांगौ बायदियै एपइन्टमेन्ट होनो थाखाय जोंनि मानगोनां श्री प्रमद बर' आरो डिपुटि चिफ बिथांमोना नाजागासिनो दङ दिनै बिथांमोननि नाजानायजोंनो दिनै नांगौ बायदि एपइन्टमेन्टफोरखौ मोननो हागोन आरो बिथांमोना बेबायदि सुबिदाफोरखौ होगोन बेखायनो आं खावलायदों बेबायदि मोजां सुबिदाफोरखौ जोंनि बिटिआरनि ओनसोलाव थानाय सेंग्रा सिख्लाफोरनो बेबायदि जुगायनानै होगोन बेखौ आङो जोंनि डिपुटि चिफ आरो मानगोनां प्रमद बर' सार बिथांमोनखौ खावलायो